नै बेरे खावदों जा बेरे दुहुबजोंसो खावदों नै गिदिरथारैनो नै खारजोब्बाय गैलालै जोनांगौबा बिरफुंजोब्बाय गिदिरानो एसे गिबायसो आं मासे बिमा दङ बेजों खि खारजोबगोन बे हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मनजिता बसुमतारी इउटुब चेनेलावहाय फिन खेबसे बरायनाय बावहरनाय थालायबाय नोंथांमोननो आङो दिनै बेरे खावनाय भिडिअ लाबोदों आरोना ओमफ्राय बाबायानो खावगासिनोखा लोगोफोर आङो भिडिअ लाग्रा आरोना ओमफ्राय बाबाया बेरे खावगासिनो बाबाया खावग्रा ओमफ्राय आङो भिडिअ लाग्रा आरोना ओमफ्राय नै मा होनो बेरेया बिरफुंजोब्बाय आरोना लोगोफोर बे सिङावहाय दुहुब सोहरबाय नालाय दुहुबखौ सावनानैहाय दुहुबजोंसो खावदों आरोना लोगोफोर नोंसोर माबायदि खावो लोगोफोर जोंहा बाबाया दुहुबजों खावनाय नायबाय आरोना दिनै आं मिथियामोन आरोना दुहुबजोंबो बेरे खावो होननानै जिगाबजोंल' बांसिन नुयोमोन नालाय बाबायाबो जिगाबजोंसो खावखायोमोन नालाय सिगां ओमफ्राय फार्स्ट टाइम दिनैहाय दुहुबजोंहाय खावबाय आरोना बाबाया दुहुबजों साबसिन आरोना नै बिरफुंजोब्बाय सिङावहाय आरामसे सोहरनो हायो दुहुबजोंहाय ओमफ्राय दायो बिरफुंजोब्बाय लोगोफोरनि ओमफ्राय दसे उनावनो मोनसिगोन लोगोफोरनिलाय गय बिफाङावनो लादों आरोना नैबेयो माबा होनो बेयाव मस्ला बिलाइ मस्ला मानलानाय दङ आरोना बेयावनो लादों गाहायाव बोरैबा नाल'ना बिदिनो मस्ला खाफैलाबायबा जोजागौमोन आरोना आंथ' दिनैसो नुदों नायाल'ना मस्ला माबा माबि फाथैफोर खाफैलाबायबा सेस जागौमोनलै जि बिरफुंगासिनो आरोना लोगोफोर इदिनो बेरे खावनानै खारबाथ' मा होनो होसोयोना ओंखायनो जोङो दलर दं आरोना आङो केमेरामेन आरो आंहा ओमफ्राय बाबाया खावग्रा मा होनो भिडिअ लागासिनो आरोना आंथ' खावनो हाखाया आं खावफेरखायाखैबो बेरे लोगोफोर सोर जानो गोथाव मोनो आरोना मा बेरे होनोबा बेयो मा होनो बेरे हान्दिलर आरोना लोगोफोर बारा गिदिर जायाखैमोन खोमा नै होमबाबो एसे नायसाबसाब आरोना लोगोफोरनि मा होनो थाखोथाम सिरिथामसो लादोंमोन खोमा इनै एख्लाबाय बाबाया थुख्लासिगोन आरोना लोगोफोर इनिखौहाय थुख्लाबानो मोनसिगोन थुख्लाबानो मोनसिगोन लोगोफोरनि सिरिथाम दं खोमा लोगोफोरनि सिरिथाम थोबायलै लोगोफोर बिराद गोथाव मोनखायो आं बेरे होनबाथाय नोगोद गोथाव मोनखायो बेदर सेदर जेबो नांलाया माने बेदर बायदिखा आरोना बेदरनिफ्राय थावसिन बेरेया सिरिथाम दंमारो लोगोफोर नायलाय नुदोंना लोगोफोर नोंसोरो आं बे भिडिअखौहाय माने फेसबुकआव हगारनो होननानै गोलाव लादोंमोन आरोना ओमफ्राय थुमफ्रुफ्रुखांबायना आङो इउटुबाव हगारनो ओमफ्राय बोरैबा मोनलायले दैस्रां बोरैबा नुबायहाय भिडिअखौ होनबाबो नायसाबदो गाबाय लोगोफोर गैला ओमफ्राय मोनसे दंबावो खोमा मोननै गाखाबाय खर'आव मोनसे दंबावो दायोखौ बाबाया हानहरसिगोन आरोना हायाव गोलैबायना बिदिसो खावो आरोना लोगोफोर आं दिनैसो फार्स्ट टाइम नायदों बेरे खावनायखौ
बाबाया हानहरबाय बे हायाव गोलैनायखौ नै लोगोफोर मोनसे मोननै गोलैखादोंमोन मोननैबो हानहरबाय नायदो नै बा गोगोमथार मोनबाय लोगोफोर मोनबाय वाव बेनो एसे देरसिन आरोना ओमफ्राय नै मोनसेबाव मोनथाममोन नालाय आरो मोनसे दंबावो मोनसेखौ दा बाबाया लाबोसिगोन दायो थांसै लोगोफोर खावखांबाय फैलाय मोनसेखौबो लाबाय आङो ओमफ्राय उल्था लाबायना इनि नुवासै दायो सिदा लाबाय दायो न'आव फैबाय आरोना लोगोफोर खावखांबाय नालाय फार्स्टआवहाय मोनसे खावग्रोदोंमोन बेबो मोननै मोनदोङो बे एसे फिसामोन आरोना ओमफ्राय आं बेखौ भिडिअ लादिया मा होनो आनारस बिफां सिङाव लादोंमोन ओमफ्राय लोगोफोर दायो सावनोसै जिगाबजों एसे एसे सावस्रोनोसै मोजां जायोना लोगोफोर बेनो बाबामोनहा जिगाब बुथुमगासिनो सावनो नागिरबाय आरोना लोगोफोर सावनानैहाय बा आराम गस्लदजोबो आरोना थल्ल' थल्ल' गयो आरोना माने एसे एसे सावस्रामबा ओंखायनो दायो सावस्रोमसै आरोना खिबो थायो लोगोफोर बेरेयाव बिराद खि थायो नोंसोर माबायदि जायो ना खियैनि एवनानै जायो नामा लन्दाय लन्दाय खि थाखायो बेरेयाव दा मा होनो बेखौहाय एसे एसे सावस्रोमनानै फिरिनानै माबासिगोन आरोना लोगोफोर आरामसे मा होनो एसे एसे सावस्रोमनानै थख' थख' गाखायो आरोना फिरिबाथाय ओमफ्राय फिरिजोबनानैहाय आराम खिगारसै आरोना लोगोफोर दायो सावखांबाथाय दायो सावसिगोन आरोना बै एसे फिसा फिसाया बै फार्स्ट खावनायाव मोननायमोन आरोना ओमफ्राय लोगोफोर आं लायाखै भिडिअखौ जोंहा बिनानावासो लादों आरोना ओमफ्राय गसंनो बाबाय खोमा गथ'आ ओमफ्राय सियार लांनो फैबाय बियो ओमफ्राय आङो सिला सिबगासिनो ओमफ्राय नायलाय आंखौ भिडिअ लाहरनो खिथाबाय थोदसो होनलायबावो आरोना नै ओमफ्राय लाहरनाय लाबाय आरोना नायलाय ओमफ्राय सिला सिबगासिनो दंमोन आरोना आङो मेंब्रां ब्रांनो ओमफ्राय दा बेरे सायबावनांसिगोन आरोना आङो मोनजागोनावलाय जेबो नङा लोगोफोर बेरे सायनो सिला सिबग्रोनोसै आरोना लोगोफोर सिलाखौ सिबग्रोनानै लानोसै स्र'नो मोनाबाय ना लोगोफोर बेलासिबाय ओमफ्राय दा सान हाबबाथाय आरो बेरे सायनोबो दिगदार जागोन खोमसि खोमलाव जायो कारेन्टफ्रानो थाहां थायाहां जायो मोनायावहाय ओंखायनो सिलाखौ सिबनानै लानोसै ओमफ्राय दा बेरेखौहाय सायबाय थानोसै आरोना लोगोफोर ओंखायनो सिलाखौ सिबग्रोबाय आङो दा बिनानावखौहाय भिडिअ लाहोबाय आरोना सिला सिबनानै भिडिअ लानो मोननाय नङा नालाय ओंखायनो बिनानावखौ लाहोबाय आं लाहोग्रोबाय दायो लगायबाय बाबाया जिगाबखौ ओमफ्राय सावसिगोन नै ओरै बेलथायनानैहाय सावनांगौ सावफ्राम खालामनांगौ खर'खौ ओमफ्राय सावफ्राम खालामोबा दा थल्ल' गसिगोन आरो दा मोजांनो लोगोफोर अननानै जायफोर गोदानै फैदों आंनि भिडिअआव साबस्क्राइब खालामनानै गालां अननानै बिदिब्ला भिडिअखौहाय नोंथांमोना नायलांदो आरोना
मोनसे सावखांसिगोन आरोना लोगोफोर नै बेखौहाय सावखांसिगोन दानो माबाखादो आयै गुदुं गुदुंनो माबायदि सिबदोसो सिला गिदिरखौल' सिबदो बेखौल' मानो दुगैनानै मा मावबाव नोंलाय लेखाफोरखौलाय फार्स्टनि मोनसेखौ सावखांनानै आरो दायो गोदान सावबावबाय आरोना नैबे एसे फिसा दहाय फार्स्टआव सावनाया गिदिरमोन आरोना बेलथाय बेलथाय सावबा मोजां गयो लोगोफोर बेलथाय बेलथाय सावनांगौ आरोना ओरै उनथिंबो मोखांथिंबो सावनांगौ आरो एसे एसे बारा सावद्रायबाबो माबायो मा होनो मोनब्रेयो आरोना ओंखायनो एसे एसे आरो बेखौल' सिबहाय मायोल' सिबावनो माखौथो सिबाय थानो सावखांजोब्बाय लोगोफोर सावनायखौ बारा गोलाव लाबाय थादिया आरोना ओमफ्राय दायो नै सायफैबाय जोङो सिलायावहाय लाबोनानै आङो मिंब्रांब्रांखाय आंखौहाय लादिया भिडिअ'आव ओंखायनो बेखौनो नायदो आरोना लोगोफोर मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होलांदो ओमफ्राय नै खिया बिराद लन्दाय लन्दाय थायो लोगोफोर बेरायाव नै मुगै सुगै थाखाथारो आरोना खिया जाजाथाव जाया सायाबाथाय जाजाया जाजानाया होमबाबो बोरैबा खियैनो लेथ्रा जानाय जागोन आरोना उदै सानाय जालाबायगोन ओंखायनो खिखौहाय गारनानै जानांगौ लोगोफोर बिदिनो एवनानै जानाङा आरोना खिफोरखौ गारनानै जानांगौ स्र'नो बिसोरबा मा जायो ओरैनो देमालि बिनानावखौहाय खिखौ सोला नामा होननानै बुंदोंमोन आरोना आङो सोलायानो मालाय जायानो नायलांदो लोगोफोर बेरे खि गारनायखौ बेसेल'खासै आरोना एसे गोग्गोआ बांसिन दङमोन बेखौ बासिजोबखाबाय खि गैयिबो थायो नालाय गुफुरा खि गैया आरोना ओमफ्राय एसे गोसोम दङ होनबाथाय बेयाव खि दंखायो आरोना बेयाव बासिनानै लाखाबाय मोजांखौ ओमफ्राय दा नैबे खि गोनां गोजासै आरोना ओमफ्राय बेखौहाय बासिनोसै जोङो आइजों आंजों नायलांदो आरोना थानो लुगैबाय मोजांनो
बिराद गोबाव सम लाखायो आरोना बेरे खि गारनायाव ओंखायनो सिला सिबनानै लाग्रोनाया मोजां जाखादों आंना मोनालायखादों जोङो खियानो बिराद लन्डे लन्डे थायो नालाय बोरै गारालासिनो जानो ओंखायनो सायनानै जानांगौ आरोना बेलासिलाय दोङो नालाय ओमफ्राय आखाइया हांगार जाजोब्बाय आंना बे बेरे सावनाय जिं जिं हांगारा सेस नांजोब्बाय आंनाव बेखौहाय दास्रिनायाव नांजोब्बाय आखाइया गोसोम जाजोब्बाय खिजों जाबजों सिनायबावला देनानै होनानै हां खुरसिगोन माबा जासिगोन ससे होनानै लानोसै सोलायबाय दा नायनो बाबाय खोनासंनांगौ थिंख्लियालाय बोरैथो थिंख्लियाव सोनो हायाखै माला थिंख्लि दोननाय माला थिंख्लि लाबोनाय फैसाखौनो दोननो मोना आङो नों सोना दोनजोबनो हाला माथो मोना दोननो मोनफेरा आङो लाजिनानैसो दोनखुमाबाय आं फैसा मोनगोन बाव सोनानै लाबोदोंमोन आं बे लाजियो दोनखुमाबाय लाजिबाय सोनो नालाय दोनखुमाबाय आं खना खनला सिग्रायानो नों सिग्रायानो नङा जाबाय बोननायखौसो नंगासिनो आं फैसा मोनैनिखौनो लाजिनानै दोनखुमाबायसो दालाय मा जायो बिसोरनि फार्स्टआव मोनदों थाब थुब सोलायबायनानै दोननांगौ 40 थाखा दङ एसे खेबसेनो थुब सोनांगौ हाथाय बोखानानै लाबोबा एसे सोदो एसे सोदोलाय माखासे बाहायदो एसे सोदो खि बुरजा थानायखायसो थाब जाबाय गैला खिगारखांबाय नै खिया नै खिया नोंसोर जायो बिदिनो खिगारालासिनो नै सायखांबाय लोगोफोर दायो ओमफ्राय सायखांबाय आखाइ ओरै सुनोसै बेखौ गारनोसै लोगोफोर ओमफ्राय नै आङो एवबाय आरोना लोगोफोर एवबायानो आं बेरेखौहाय गोथाव नुखाबाय नै मा होनो बानलु संख्रि होनाया सारायाव सिथाबजोब्बायसो नालाय माबायदि एवो आंबो बारा एसेबां रोङा आंखौ एवनो खिथाबाय नालाय आं एवबाय दायो जानोसै ओरै एवनो रोङाबाबो हारसिंनो गोथाव जाखायो मालाय ना लोगोफोर एवबाय आङो जानला मोनला बेरेना हारसिंनो दै ओंखारखायो माने बे खि गारनाय जायोना आरो बे खि गारनायावहाय सुबाथाय दै हाबो ओमफ्राय बेनो ओंखारसै आरोना ओमफ्राय नै लोगोफोर दायो जानोसै मोनाबायमोन आरोना ओमफ्राय भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनाय जानोसै लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थादो बाय बाय